to the channel. नोंथांमोनखौथ' लोगो मोनिया गोबावानो जाबायमोन 2 months लायनो 2 weeks गाहाम जालांबाय लोगो मोनिया माने ओरैबायदि आरोना एसे खामानियावबो बेस्थ' जाना दंमोन ओमफ्राय एसे माने देहाबो एसेबां थिग नङामोन आरो ओमफ्राय जोंनिया केमेरामेन दा बिथां कबिर नोंथांमोना सिनायखायो आंनि आगोलनि भिडिअफोरावबो नुखादो ओमफ्राय जों दा नै दैजिमायाव फैदो जोङो माने गोदान ग्रुप खुलिदो दा ट्राभेलिं बाडिस मुंनि नामै स' माने जोंनिया मेन मटिभा स्टप पलिउसन सेभ आर्थ माने जों जायगा जायगा एक्सप्लर खालामगोन लोगोसे ओमफ्राय जायगाफोरखौ साफा खालामबोगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना एसे नायना ला क्लिपफोरखौ माबायदि साफा खालामो जों ओमफ्राय नोंथांमोना दा उनाव होनगोन दे बेखौ नायगो सि गो जायगाया बिराद गिदिर सानसेयाव साफा खालामजोबनायाथ' जाथावना नङा थेवबो जेसेखिनि हायो जोङो दिनै साफा खालामजोबलांसै जाबोरफोर बुथुमनाया जाबायानो होनजायो माने बेखिनियाव जि दंमोन माने जों बुथुमबाय आरो जोंनिफ्राय जि हायो बेखिनिखौ बुथुमबाय नोंथांमोना बेसे बुरजा जादों नाय नामा नायनो ओइ गाइस जाबोरा नाय बेसे जायो मानसिफोरा ना हाय इमान माने लेथ्रा खालामलाङो आदा जोंनो फैनानै बोरै मोनखो दिनै जोबोर मोजां बिराद मोजां इनिसियेटिभ आरो इयो बांद्राय बुरजा साफा खालामनायाबो हानायखिनिखौ बानायनायानो जोबोद मोजां आं बेखिनिखौनो बुंबाय बेफोर माने बेफोरबायदि जायगायाव पिकनिक प्लेसफोराव फैनाया गाहाम नाथाय बेफोरबायदि बथल हाबिजाबिफोरखौ देख्रुबना दा गालाङो आरोना मानो होनोब्ला बे नेचारा थायाब्ला जोंबो थानाय नङा बेनिखायनो नेचारखौ मोजाङै लाखिनाया जोंनि कर्तब्य बेखिनियानो नै गाइस बेफोरबायदि इमान लेथ्रा नुयो आरोना जों दा इखौ जोंनिफ्राय साफा खालामलांसै ओमफ्राय आरो जोंनिया खामानिया जोब्बायनो नोंथाङा माबायदि मोनदों नोंखौलाय नै गाइस बाइकफोरखौ नायनो हागोन नै आंनिया बाइकआ नै बाइक सेकेन्ड हेन्ड डिलार खुलिनोसै आंनियावनो दैजिमायाव दिनैनिफ्राय नोंथांमोननो मा नांगौ नै एक्सपाल्सबो दंलायो एक्सपाल्स नै आंनि गोदान हेलमेट दायो नामा गाइस नै आंनि गोदान हेलमेटआ नोंथांमोन आं भिडिअ बानायनाय जाथाराखैमोन ना माबा माबि बायना दोनदो ओमफ्राय नै बाइकनि लाइनआप नैखिनिखौ लामा दोनदो माने इथिं गारि थांलाय फैलाय जायो ओमफ्राय नैखिनिखौ लामा दोनदो ओमफ्राय नै NS MT NS आंनि बिल्ड नै जोंहा सिमां ब्र गोबावनि उनाव उल्था जाबाय नै गोबावनि उनाव सिमां ब्रखौ दिनैसो लोगो मोनबाय दैजिमा वाटारफल थांनायनि उनावनो गैया माने लोगो मोनाखै ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय आरो कन्टेक्ट जालायो खिन्थु लोगो हमलायनाय जायाखैमोन दिनै लोगो हमलायबाय बेयावनो दैजिमायावनो ओमफ्राय नै जोंहा आरो दंबावो जोंनिया कामान्डारा नै दैजिमा वाटारफल थांनायनि कामान्डारा जै गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय ब्रखौबो बियो आथिंबो जाना दोङो आथिंबो जाना दोङो गाइस नै नाय दैजिमानि भिउ बया हिट नै दैखौ नायनो हागोन नै बरिया बोहैगासिनो बरिया हिट गाइस खामानि मावखांनानै गरम मोनदोंमोन
एसे थान्दा लानो फैबाय दैयाव बरियानो थान्दा थान्दा दै नोंथांमोना नायनो हागोन नायनो डेन्जार हिट दैनिफ्राय नै जोंनिया आदै दुगैगासिनो आदैया जोंनिया दै सामब्राम गाइस नोंथांमोना नै डलफिन नुनो ओरैसो लानानै खुलि लानानै डलफिन थाया माथो डलफिन दैजिमाया बया गेदेर डलफिन थफिया खारबाय नै बया गेदेर डलफिन नुनो मोनगोन नोंथांमोना दैजिमाया डलफिन रोंबाङाखै नै थारमाने सिखायनोसो ना थारमाने डलफिना गोदानसो आंबो गिदिर ना ओंखायनो रोंबाङाखै सिखायगासिनो डलफिन बै खारलायबाय बै पुष्पक थान्दा मोनलायलायदों गोसोआ हामा Om Santi. Why you come? नै जोंनिया जिनिरा बया जिनिर जादों बिथा दुगिथारा जिनिसो दुगिदों जिनिर उला होलायनांगौ जिनिसो दुगिदों 10 दिननि उनाव थुखैना होलायनांगौ दाबो Why you? How you? Fine. Wow. Awesome. Wait, awesome. Wow na? Dari segi wow. Wow na? Awesome. Wow. Rồi sẽ phát tuôn nào hả? Thằng cái này à? Cái xe số bao nhiêu? Rồi lên. Đã cái này. Cái xe số bao nhiêu? Cái xe khôngมีชิงกันอ่ะ Wow. Wih di kayak wow na? Wow. Tahu deng, boleh. Hari ini kayak wow na? Wow, tahu deng. Wow. Dwijima, boleh. Loh. मैं पानी होगी guys. मैं पानी होगी. Guys, I am पानी today. In the Dwijima river. I am sleepless night. Wait, no. I am पानी today. This is gift from God. Please worship this. Yang dini berat hit menda duginanai. Dugaiba hit mana kesepara. Bothोराव बेफोरबायदियाव गोजोनना थानो थान्दा मोनो दिनैनि गोदान बाथरि जोङो दिनै दुगैदों सब्लनाय कम्पिटिसन गाइस सब्लनाय कम्पिटिसन One, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. Water, guys, milk water. Coming from Get Good Company milk water. Good, guys, good.